हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर। दायो लोगोफोर जोबोर मोजां खौरां दा नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां लानानै फैदों। दा जायफ्रा फरायसा फरायसुलिफोर नोंथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा फरायसा फरायसुलिफोर नोंथांमोना फरायनानै दङब्ला नोंथांमोनाहाय बेखौहाय नायबानो जाबाय दे लोगोफोर। दा बे जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननि मोनसे स्किम दै लोगोफोर, बे स्कलारशिप स्किम। दा बेखौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनाहाय लोगोफोर बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना एग्जाम होग्रोनांगोन लोगोफोर। एप्लाइ खालामखांनायनि उनाव एग्जामाव नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्लासो नोंथांमोना स्कलारशिपखौहाय नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। दा बे गथ'साफोरनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय दा नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम स्किप खालामजासे अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरो मिथिनो मोनगोन। नोंथांमोना स्किप खालामनानै गेजेर खन्दआव नायोब्ला नोंथांमोनाहाय बुजिनाय नङा दे लोगोफोर। दा आं नोंथांमोननो खिन्थाहरनोसै दा बे एग्जामाहाय जाहैबाय लोगोफोर, बे स्कलारशिप स्किमाहाय NMMS होननाय दे लोगोफोर, NMMS। दा बे लोगोफोर क्लास 8 पासफोरनि दै लोगोफोर, क्लास 8 पासफोरनि बे स्किमाहाय क्लास 8 पासफोरनि जायफ्रा क्लास 8आव नोंथांमोना फरायगासिनो दं। दा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां जाहैबाय दे लोगोफोर। दा लोगोफोर आं फार्स्टआवनो खिन्थाहरनोसै नोंथांमोननि बे स्कलारशिप एमाउन्टआवहाय नोंथांमोना बोसोरफ्रामबो नोंथांमोना 12,000 नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। 2,000 रां नोंथांमोना बोसोरफ्रामबो मोननो हागोन जुदि नोंथांमोना मेरिट लिस्टआव क्वालिफाइड जायोब्ला लोगोफोर दै। दा बेवहाय लास्ट डेट एप्लाइआहाय जोंना 8 नभेम्बरसिम दङ। बेनिफ्राय बिनि एग्जामाहाय 28 नभेम्बराव दै लोगोफोर। बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय, नङाब्ला गोसोआव ला। बिनिफ्राय बेवहाय एप्लाइ खालामनाय प्रसेसआहाय नोंथांमोना नैबेवहाय एप्लाइ खालामहैबानो थांनानै बे वेबसाइट लिंकआवहाय https बेवहाय दङ मा होनदों vidyarthi.gov.in बेवहाय नोंथांमोना थांनानै एप्लाइखौहाय खालामना लानो हागोन दे लोगोफोर। दा नोंथांमोननि बेवहाय एनुवेल इनकामा बेसेबां जानांगोन लोगोफोर, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय 3.5 लाखनि लवार जानांगोन दे लोगोफोर, गाहायाव जानांगोन। बिनि एबाबाव जानो मोननाय नङा दे लोगोफोर नोंथांमोननि एनुवेल इनकामाहाय। दा बेवहाय एग्जामिनेसन फिस हिसाबै लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनायाव होनांगोन नोंथांमोना जेनेरेल OBC जायफोरा केन्डिडेट्सफोर 200 रुपिस नोंथांमोना होनांगोन। SC ST बिथांमोनाहाय 180 नोंथांमोना दाननांगोन। ओमफ्राय माखासेफोराहाय 175 नोंथांमोना दाननांगोन दे लोगोफोर। दा नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आरो स्कलारशिपनि राङारि बे अनसुंथाइखौ नोंथांमोना मोननो लुबैदोंब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो जाबाय। नोंथांमोनाहाय जायफोरा गार्जेनफोर, बिमा बिफा दिथागिरिफोर बिथांमोनाहाय एसे नोजोर होनानै नायबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि बे फरायसाफोरनि फिसाफोरनि बे खामानिखौ लोगोफोर नोंथांमोना मावनानै होबानो जाबाय दे लोगो। दा बेवहाय क्लास 8 पासफोरावल' हागोन दे लोगोफोर एप्लाइ खालामनो थाखाय। दा एग्जामाथ' जोंना 28 नभेम्बराव जागोन जाहैबाय। ओमफ्राय लास्ट डेट एप्लाइ खालामनाया 8 नभेम्बरसिम थागोन दे लोगोफोर। दा बे जागासिनो दं नालाय लोगोफोर अनलाइन प्रसेसआहाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। 12,000 नोंथांमोना पार बोसोराव नोंथांमोना मोननो हागोन। फरायगाजासिम मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना फरायगाजासिम। नोंथांमोना बबेसिम फरायथायो नोंथांमोना मोनगोन, बबेसिम फरायनानै थायो नोंथांमोना फरायबाय थायोब्ला नोंथांमोना फैसाखौहाय बोसोरावहाय नोंथांमोना बोसोरफ्रामबो 12,000 मोनलांबाय थागोन आरोखि। बे एग्जामखौ नोंथांमोना होग्रोनांगौ। मोनसे बेवहाय एन्ट्रेन्स एग्जाम जाहैगोन लोगोफोर। एन्ट्रेन्स एग्जामखौ होनानै नोंथांमोना बेवहाय एन्ट्रेन्स एग्जामाव क्वालिफाइड जायोब्ला, पास जायोब्ला मेरिट लिस्ट ओंखारगोन। बेनिफ्राय मेरिट लिस्टआव नोंनि नामा फैयोब्ला नोंथाङा बे NMMS बे स्कलारशिप स्किमनि जोहै नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ बोसोरफ्रामबो नोंथांमोना लानो हागोन एबा मोननो हागोन दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर, आं बारा गोबाव खालामला भिडिअखौहाय एसेखिनियाव आं फोजोबनो सानबाय। दा आंनि खावलायबाय थासेयावबो नोंथांमोना गोबाङा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै नालाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। चेनेलावहाय एक्टिभ थाबानो जाबाय दे लोगोफोर। देन आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। See you again, bye bye and take care. Love you all. Nice to meet you.